नोंथांमोना भिडिअखौ फुल नाय नङाबा बुजिनाय नङा फुल नाय उइदाउट स्किप फुल नाय अब्ला नोंथांमोना बुजिगोन बे समाव माने एबसुआ मिथिगौ जे आलादा रायजोआ बर'फोरनो नांगौ आरो आलादा रायजोआव बर'फ्रा डिमट नङा आरो एबसुआबो डिमट नङा नाथाय नैबे टाइमा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावनायनि सम बे टाइमा सिमा एक्सटेनसननि थाखाय खामानि मावनायनि सम कार्बि आंलंनि बर'फोरखौ हाजारै एसटि खालामनायनि सम आरो बे टाइमा जेलाव थानाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बख'नायनि सम आरो बे टाइमाव जोंनि मा होनदों जोंनि अनुस्थान प्रतिष्ठान गायसननायनि सम दा बे टाइमाव एकर्ड इमप्लिमेन्टेसननि टाइमाव जोङो मुभमेन्टनि बाथ्रा बेखौ जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद खोनादों दा आबसुनि मेलेम बरहा खनिन्द्र बसुमतारिया मा बुंदों बे टाइमालानो जौगानायनि आरो इमप्लिमेन्टेसन खालामनायनि टाइमनो जुदि गमामायैनो दिनैनि दिनाव जुदि बियो इमप्लिमेन्टेसन जुदि जानायनि खामानिब्ला नोंथांमोना अलमस्ट 2 इयार्स जाबाय बे 2 बोसोराव मा मावखो खनिन्द्र बिनि फिननायखौ नोंथाङा जुदि हायोब्ला मोजाङै ब्रडलि इन्टारप्रिटेसन खालाम रायजो राजाफ्रा दिनैसिमबो बेले बेजेयाव दङ कनफिउज जानानै दङ बिथांमोना दि दिल्लीयाव फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसन साइन खालामनानै फैनानै बर'नि जि हप्स एन्ड एसपिरेसन दङ खनिन्द्र बसुमतारी नोंथाङा खोनासं दिनैनिफ्राय फ्रम टुडे वी डन्ट वान्ट बड'लेण्ड होननानै नोंथांमोना दिल्लीयाव साइन खालामनानै फैबाय बाट दिनैनि दिनाव नोंथाङा माबोरै बुंनो हायो माबोरै बुंनो हायो इमप्लिमेन्टेसन खालामनायनि बियो दिस इज द राइट टाइम अफ इमप्लिमेन्टेसन होननानै खनिन्द्र बसुमतारी लेखा गोरोङा बुंदों रन्जन दैमारिनि खोथाबो बुंदों खनिन्द्रआ 2 बोसोराव मा मावना थाखो नोंसोरलाय उइथिन 6 मान्थ 6 दाननि गेजेरावनो एनडिबिफोरनि समस्याया सल्युसन जागोन होननानै बुंदोंमोन मा मावखो नोंसोरलाय खनिन्द्र सोरनिबा बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाय बनसुआदि आलादा रायजो सेपारेट स्टेटनि थाखाय दिनै कन्टिनिउ खालामनो दिनै बर'नि सिमांखौ मोगथां महर खालामनो थाखाय बड'फानि जि सिमां जि माने बर'नि जि आलादा रायजो सेपारेट स्टेट सोरजिनायनि थाखाय मोनसे सिमां दंमोन दिनैनि दिनाव बड'फानि आइडिय'लजि एन्ड प्रिन्सिपालखौ लानानै बिथांमोना दिनै कन्टिनिउ खालामनो ओंखारबोदों नोंस्रा मानि रिस्ट्रिक्सन नोंसोरो जुदि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनो हायाब्ला जिरायनानै था खनिन्द्र बसुमतारी मालायखौ क्रिटिसाइज खालाम बुझिबाय अलरेडी नोंस्रा बड'लेण्ड नांला होननानै दिल्लीयाव साइन खालामनानै फैखाबाय आज से हमको बड'लेण्ड नहीं चाहिए हमारा जो पुराना बड'लेण्ड का डिमांड था ये बीटीआर खुद से फुलफिलमेन्ट हो गया होननानै दिल्लीयाव साइन खालामना फैदों खनिन्द्र बारा अस्थारगिरि दाजा नोंसोर बायदि दैदेनगिरि थानायनि थाखायनो दिनै आबसुनि गथ'फ्राबो दिनै खर'आ थिग नंला ससियेल मिडियायाव क्रिटिसाइज खालामो गाज्रि खोथा बुङो नोंसोर फोरोंदों नामा बेबायदि स्लें वार्ड्स बुंनो जानला मानला खोथाखौ दा बुं दैदेननाय बा लिडारगिरि जादोंब्ला मोजां माव जेनेरेल एमनेस्टि मोननांगौनि खोथाया बबाव दङ इनिशिएटिभ लादों होननानै खामानि मावनाया फोरों वाट हेपेन खनिन्द्र 24 आवार्सनि गेजेराव दम दङब्ला बिनि फिननायखौ हो बे 2 बोसोर मा मावना थाखो रन्जन दैमारिनि गनायनि माबाया मा जाखो जेनेरेल एमनेस्टि मोनजोबनांगौआ मा जाखो नट अनलि रन्जन दैमारि जेलाव जेसेबां थानाय लिडार्स एन्ड केडार्सफोर बिथांमोना दिनैसिमबो टेल नाव मानो गवाखै नोंसिनि इनिशिएटिभआ फोरों वेयर इज युवर इनिशिएटिभ खनिन्द्र बाराद्राय स्ट्रेटेजि खालामनानै जेबो गुन्दै गैया नोंसोरो जुदि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनो हायाबा जिरायनानै था बुझिबाय कीप दैट इन योर माइन्ड ओके हाजारखि रायजो राजाफोरखौ रेस्ट्रिक्सन खालामा रायजो राजाया बखासुदा नङा रायजोफोरखौ बुरबक बानायनानै दिनै नोंसोरो दिल्लीयाव बेबायदि सुक्ति खालामनानै फैदों बे एकर्डआ ओरैबायदि लाभलि एकर्ड जायोमोन बुजिगौ खनिन्द्र दिनैनि दिनाव नोंथांमोना जुदि गोख्रों लिडारब्ला बेबायदि एकर्ड खालामनाय नङामोन बिटिआर एकर्ड खालामनानै मा लाबोदों फोरों न'खर साख्रिया नोंथांमोना बुंनो लाजिनांगौ पिस एकर्ड जाबाय बेयो जौगानायनिसो मुहुर्त जौगानायनिसो टाइम होननानै बिथांमोना ससियेल मिडियायाव अलवेज बुंबाय थायो नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोना जेबो खामानि मावनो हायाखै जुदि गमामायैनो नोंथाङा खनिन्द्र इनिशिएटिभ लानानै रन्जन दैमारिनि सायाव खामानि मावदोंब्ला फिन खेबसेबाव दाखालि मानो जोबथेसालियाव मानो जोबथे जाबावखो लाइफ सेन्टेन्स मानो होजाखो हु इज बिहाइन्ड हियार खनिन्द्र दिस इज व्हाट काइन्ड अफ पलिटिक्स
नोंथांमोना पलिटिकेल लाबा सार्टनि थाखाय खामानि मावदोंब्ला बे गोरोन्थि जागोन बे रोखा आरो जुदि नोंथांमोना संगठनाव दुलाराय बर' फरायसा आफादाव जुदि थानानै मोजां खामानि मावनोब्ला दैदेनगिरि जानोब्ला स्टुडेन्टफोरनि लाइमोनफोरनि जौगानायनि खामानि मावनोब्ला मोजाङै माव आदारवाइज जुदि मावनो गोसो गैयाब्ला जुदि नोंथाङा पलिटिशियान जानो गोसो दङब्ला आबसुनि प्रेसिडेन्टना भाइस प्रेसिडेन्ट जायो बिनिफ्राय रिजाइन हो बिनिफ्राय पलिटिक्सआव ओंखार मिथिबाय बेबायदि लेथ्रा दा खालाम आबसुखौ दिनैसिम जोंबो मानियो जोंबो रेसपेक्ट होयो नोंबो आंबो बयबो जों अल टुगेदारलि आबसु नामावल' उइ आर आबसु होनबा जाया बुजिबाय लाजिनांगौ इन्डिपेन्डेन्टनि खोथा लानो इमप्लिमेन्टेसननि खोथा बुंनो लाजिनांगौ दिनै 2 बोसोर जालांबाय इन्डिपेन्डेन्टनि समस्या रिहेबिलिटेसन दिनैसिमबो इनकमप्लिट दिनैनि दिनाव नोंथांमोननि खिबुआव अर नांदों नामा BoNSUआ दिनै आलादा रायजोनि थाखाय सेपारेट स्टेट मुभमेन्ट खालामनो एबा मास गेदारिं खालामनो नागिरदों नोंथांमोना मानि बुथे मानि प्रोहिबिटेड खालामदों मानो रेस्ट्रिक्सन खालामदों व्हाट इज द मेन रिजन नोंस्रा अलरेडि नाङा होननानै फैखाबाय दिल्लीआव मानोथो नोंसोर बुंखो आरो मोनसे टाइमाव हाग्रामाया बुंदोंमोन देयर इज नो क्राइटेरिया फर द बड'लेण्ड मुभमेन्ट होनना बुंदोंमोन बड'लेण्ड मुभमेन्टनि क्राइटेरिया पलिसि गैया होनदो हाग्रामाखौ जोलैनि हांगार होननानै गोबां मानसिफ्रा रिपुटेसन खालामदों ब्लेम खालामदों बखिदों खुद दिनै डिफेन्ड बर'मोन बायदियानो बुंनो लादों BoNSUनि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाया बेकारसो होननानै बुंदों माने पलिसि एन्ड क्राइटेरिया गैया होननानै बुंदों डिफेन्ड बर'मोना बुंबाय प्रमद बर'मोना बुंबाय बड'लेण्डआव हपन्दिखि लाबनाय होननानै बुंबाय गमामायैनो रायजोफोरनाव दिनै कुइसन सोंलु बेरखांदों गमामायै प्रमद बर' डिफेन्ड बर'मोना खनिन्द्र मोनहा क्राइटेरिया एन्ड पलिसि दं होननानै गामिनि जाम्बा जाम्बि रायजो राजाफोरखौ लानानै आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सेपारेट स्टेटहुडनि थाखाय रेल लामा जथेनाय बबेबा लामा जथेनाय बिदियाव पार्टिसिपेट खालामदोंमोन बाहागो लादोंमोन गोबां रोजा रोजा बर' फिसाफोरा मुंख्लं जालांबाय दिनै नोंसोरो मा खालामखो नोंसोरो क्राइटेरिया दं होननानै मुभमेन्ट खालामनाया मा जाखो व्हाट हेपेन व्हाट इज योर क्राइटेरिया एन्ड पलिसि रायजो राजाफोरनो फिननाय आबसुनि बेबायदि खोथा बुंनाय स्ट्रेटेजि खालामनाय बेकार ट्रुथफुलनेस नङा बियो जाहैबाय फेक बिसोरनि खोथाया मोनसेबो एक्सेप्टेबल नङा आनएक्सेप्टेबल स' आं रायजो राजाफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों आपिल खालामो फैबाय थानाय समाव नोंथांमोना बयबो कनसियास जानाया मोजां अलरेडि साइन खालामनानै फैखाबाय आरो आबसु जिबनावबो माने बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनो हाला उइ वान बड'लेण्ड नो रेस डिभाइड आसाम 50-50 ओरै 50 सख्लानानै आबसुआ मुभमेन्ट खालामनो हाला नाथाय बिथांमोना दिनैनि दिनाव बुङो माने इमप्लिमेन्टेसन जानायनिसो खामानि इमप्लिमेन्टेसनबो जाया बेकार इमप्लिमेन्टेसन जानाय बायदि जोङो लस जानाय नुखाबाय बिटिसिआव जेसेबां माने सेल्फ पावार दंमोन पावार एन्ड फांसन एभ्रिथिं डेस्ट्रय डे बाय डे नोंथांमोना नुलांगोन दिनैनि दिनाव बिथांमोना इमप्लिमेन्टेसन खालामदों होननानै बुंदों खालामगासिनो दं जागासिनो इन प्रग्रेस बाट गैया देयर इज नाथिं जेबो गैया बिग जिर' जुदि माने इमप्लिमेन्टेसन जायाबा बे मेम'रेन्डाम सेटेलमेन्टआव पिस एकर्डआव जि लिरनाय दं बे उइथिन 5 इयार्सनि गेजेराव जुदि इमप्लिमेन्टेसन जायाब्लासो आबसुआ बड'लेण्ड मुभमेन्ट खालामफिनगोननो माने गावसोरना सिपिया बुंग्रोनांगौ बिनि उनावसो मुभमेन्ट खालामगोन मा जाखो बियो बे मोनसे मोजां भाषा नामा रायजोफ्रा स्टाडि खालामदों खनिन्द्र बुंनाय भाषा बियो डिफेन्ड बर'मोन बुंनाय भाषा लाजिनांगौलै सिरिथा जिरायनानै लाब गैया बारा दादा गैखाना लाब गैया बुजिबाय माहारियारि फरायसा आफादनि जुदि दैदेनगिरिब्ला पलिटिकेलजों रिलेटेड जानानै जेबो खोथा दाबुं अके नङाबा रायजो राजा मालाबाबो निमाहा होनाय नङा रायजो राजाया आबसुखौ नेवसिगोन रोखा बियो जाबोगासिनो दं नोंसिनि लेथ्रा डार्टि पलिटिक्स खालामनायनि थाखाय दिनै गोथार मोनसे फरायसा आफादाबो दिनैनि दिनाव पलुसन जाबोगासिनो दं गाज्रि लामाजों दिनै बयजोंबो ससियेल मिडियाआव बुंजायो बखिजायो गोदोथ' बखियामोन रावबो इसेबां बखियामोन दिनै मा जाखो नुजोब्बाय बयबो गोरों गोरा बयबो बुजिजोब्बाय गमामायैनो बिटिआर एकर्डआ दिनैनि दिनाव जोंनि थाखाय मोजां नङा दिस इज आनएक्सेप्टेबल होननानै दिनै गोरों गोराफ्रा दिनै बुजिजोब्बाय बुजिसे बुजिनाबो सिरि दं माथो बुंबावनो खनिन्द्र बसुमतारी इसिबां इन्टारप्रिटेसन एक्सप्लेनेसन होनानै लाब गैया नोंनि बायदि एक्सप्लेनेसनखौ बयबो रोंगौ नोंनावबो सिगां समाव लिडार जानायनि केरेक्टारिस्टिक्स एन्ड माखासे माने एबिलिटिसफ्रा आरो केपासिटिसफ्रा गैयामोन लासैसो जाबोयो दा मोर इउ रिड दा मोर इउ लार्न होननाय खोथाया बेनो नों जेसेबां फरायो अब्ला नों रोंगोननो आदारवाइज जुदि नोङो फरायाबा जेबो रोङानो स' दुगा देखायनानै जेबो लाब गैया रायजो राजाफोरखौ आबसुआ दिनै डमिनेट खालामदों बे रोखा ओंखायनो रायजो राजा कनसियास जानाया मोजां अके थेंक इउ स' माच लोगोफोर